Hello, गिबियावनो बयनिसिम sorry. Hello, गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आरो आंनि बे YouTube चेनेलाव बयखौबो बरायबावबाय। दिनै आङो सानदों मोनसे ओरैनो शर्ट ब्लग बानायनो। दा आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नालाय, बेनो जाहैबाय रजनी मैमखौहाय लोगो हमहैनो नागिरदों। जोंनि बे फैगौ मुभि गराय फाख्रिखौ लानानै माबा मोनसे सावरायनो नागिरदों आरो सावरायनायजों लोगोसे माबा मोनसे खामानिबो दं आरो ओंखायनो दा जोङो माने आङो मैमखौहाय लोगो हमहैनो नागिरदों। जोङो थागोन, हेलिना मोनबो थागोन। ओमफ्राय नायनि आङो बे ब्लगखौ कन्टिनिउ खालामनो हायाबो जानो हागौ, थेवबो आं लानाय नायदों आरो जुदि टाइम मोनबाय बायोबा आङो जा हायो देखायनो नाजागोन, माने शेयार खालामनो नाजागोन। ओमफ्राय आङो दिनै दख'नाबो गानदों। दख'ना गाननानै थांनो थिनदों नालाय, बेखायनो आङो दख'ना गानबाय आरो चान्सआवनो चान्स दख'ना गाननो मोनबाय आंबो। दा आङो थांनोसै, उबर बुक खालामसै, देखायलांबाय थानोसै आं नोंथांमोननो। दख'नाजों लोगोसे विदाउट मेकआपबो थांनो थिनदोंमोन नालाय, बेखायनो मोखाङाव जेबो लानाय जायाखै, सानस्क्रिम एसे लादों, ओमफ्राय आइब्राउसाव एसे फुनबाय, नङाबा नायजाया आंनि आइब्राउसा। आङो दा माने एसे टाइम मोनदों आरो खारन जोंना माने मिटिङा एसे डिले जादों, हाफ एन आवार। 10:30 लोगो हमनायनि खोथामोन नालाय, 10:30 लोगो हमनायनि खोथामोन नालाय, ओमफ्राय दा 11 o'clock जासिगोन आरो। ओमफ्राय बेखायनो आङो एसे माबा मोनसे जालांनोसै सानबाय, एसे ओंखामबो उखैनाय मोनबाय नालाय। दहाय जादोंमोन जानाय, ओमफ्राय उखैफिनबाय। स' आं दा मा होनो एग टस्ट बानायनानै जालांनोसै, टाइम मोनदों। ब्लेक कफि उबर बुक खालामखानोसै आङो। जाबाय दा माने उबर फैगौ माने ब्रेकफास्टखौ फोजोबसै। 5 minutes देखायदों, नायलांबाय थादो भिडिअखौ, थांनोसै आङो। उबरखौनो नेगासिनो दङ, एसे लेट खालामबाय उबरा। जोमग्राखौसो लायनोसै खोमा। सफैबाय नै उबरा दासो। एथ' गोबाव नेबाय थाबाय आङो। सोरो? माथो गैयानो। गैयानो माथो, अबाय दङ? अबाय फैखो होनखो बे? बोला बिराद गोबाव नेनांबाय आङो। ओरैनोसो लानाय जाबाय नामा जोमग्राखौबो? गोजांनायखौ मोना, बिराद गरमसो। बिराद ट्राफिकलै। लामा ससेयाव ओरैबायदि जाम जानानै होबायना, खर' सालायनाय मोनबाय आङो। दाबा बबेथिं दङ? नांसिगोन बबेथिं दंथाय? जायगाया नैबेखौनो होनदोंमोन, बेक हाउस बेनोमोन। औ नुहरबाय आङो। Hello, ma'am. Hi. How are you? I'm good, ma'am. How are you? Good. You're not well. I'm not well, so Okay. I'll keep my mask on. Okay, that's all right. Hello. Good morning. Good morning. Good morning. Good morning. दसे जिरायथ'नोसै। Actually, जोंना मेकआप टेस्टिं जागासिनो दं आरोना, बाट फाइनाल लुकखौ उनाव नुगोन मुभियाव। Nice place.
এটাই কালার না সো একটু হাইলাইট করে করার কারণে আমরা লগাবো লাগবো আইডিয়া उसको उठाने वाला वो चाहिए कर ले मानि थाखाय फैदों मैम एसे खोन्थानानै होदो ओके हेलौ सो बेयो संगिनानि फन ना ओके संगिनानि थाखाय शुटिं खालामदों जोङो बेक हाउस होनना मोनसे कफि शपआव ज' जादों हेलिना संगिना आरो आं ओमफ्राय निर्माली जोंनि मेकआप आर्टिस्ट स' जोङो दिनै माबानि गराय फाख्रिनि लुक टेस्ट खालामदों आरो मेकआप टेस्टिं खालामदों बेनिखाय बेयाव ज' जानाय जादों जोंहा शुटिंआ फैथारबाय मास मोनसेबो गैला we are very excited but very nervous in the same time गासैनिबो जोंनो हामलायनाय नांगौ आशीर्वाद नांगौ and best wishes नांगौ thank you माबा बुंनो सानगोन मेकआप टेस्टमोन दिनै ओमफ्राय मेकआपखौ खालामखांबाय जों दा माने जोंनि जिथु केरेक्टार जागोन बेनि माने एकदम फाइनेल लुकखौ माने नायनो थाखाय दिनै मेकआप आर्टिस्ट सासे लिंहरनाय जादों ओमफ्राय मेमाबो फैदों बे टेस्टखौ नायनो थाखाय ओमफ्राय माबायदि नुदों एसे खोन्थाबानो जाबाय बिराद सिम्पोल बिराद माने मिनिमाल मेकआप ओमफ्राय जोंना शुटआबो स्टार्ट जासिगोन आसा खालामो नोंथांमोना बयबो जोंखौ सापर्ट होगोन ओमफ्राय अनसायगोन होननानै थेंक इउ ओरै नायहैनो माबा एसे जायगाखौ देखायनानै नैबेहाय नों फट' ला मोजां नुगोन नोंखौ लानि थांसै ग्रिन ग्रिनफ्रा मोजां नुदों माने इभिनिंआव बेयाव माबा जायो औ जोंना बेयाव फट' सेसन जागासिनो दं थांसै
मृणाली यूट्यूब है ना? मेरा भी यूट्यूब है निर्माली कश्यप ब्लॉग नाम के, लेकिन अभी बहुत दिन से नहीं कर पा रही हूँ। पता नहीं क्यों, क्योंकि मेरा प्रोजेक्ट था फिल्म और वेब सीरीज़ की वजह से। लेकिन अभी सोच रही हूँ कि नेक्स्ट टाइम अच्छे से करूँगी, क्योंकि और एक ब्लॉगर मिल गया है। So, इसीलिए करना पड़ेगा, जोश आ गया मेरा मतलब। मेरा भी कभी कभार ही होता है। क्योंकि हम लोग प्रोफेशनल ब्लॉगर नहीं है, लेकिन ट्राई करती हूँ क्योंकि अच्छा लगता है और मेमोरीज बन जाता है। हाँ वो तो सही बात है। ठीक है, थैंक यू। It's alright. Thank you. Oh मैम, मैम थांसिगोन आंबो। Good to खालामबाय। Thank you. मैम सेफ जर्नी। Safe journey. बाय मैम। Please share the pictures. ओके मैम। दिल्लीयाव थांफिननो नागिरबाय, ओंखायनो एसे हाखु दाखु जादों, खारन फ्लाइटनिबो टाइम जाबायमोन नालाय। ओमफ्राय दा जोंबो गावबा गाव न'आव थांफिननोसै। ओमफ्राय भिडिअखौबो नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै एन्ड लाभ इउ अल, टेक केयार, बाय। बै ना? Double 687. थांसैबा। एलिना इयाबो खाथियावनो थांखागोन नालाय, बेखायनो ज' सहैबाय।